आप लोग कैसे हो? आज मैं पूरे 12 लोग से मतलब खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव जोबोद मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव मोनसे आपडेट लाना फैदों जोंनि बर' हारिनि थाखाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। तो नायलु जायलु सासे उन्दै हिन्जावसा अपसारा बर' नोंथांमोना थारैनो सोरबा मिथिदों बा सोरबा मिथियाखै जानो हागौ। अपसारा बर' बिथाङा बिनानाव सिस्टारा इन्डियान सुपार डेन्सार रियेलिटी श'आव चैप्टार 5 नि थाखाय सायख'जाबाय, माने सेलेक्ट जाबाय आरो। दा नोंथांमोना अपसारा बर'नि सोमोन्दै माखासे बाथ्राखौ थारैनो मिथिदों जानांगौ। जुदि नोंथांमोना मिथियाखैब्ला आं नोंथांमोनो माखासे आपडेटखौ होगोन, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर, जाय जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबांथार माखासे इउटुबार्सफोर दङ, गेदेर फिसा गोबां इउटुबार्सफोर दङ। नाथाय जायफोरा दिनै इउटुबाव भाइराल जादों, ससियेल मिडियायाव भाइराल जादों, बिसोरनि सोमोन्दै बांसिन भिडिअ बानायो, बिसोरनि बागैल' बांद्राय भिडिअ बानायो आरो बिथांमोनखौ शेयार खालामै हाइलाइट खालामगासिनो जायफोरा भाइराल जाबाय थादों बैसोरखौ। नाथाय जाय बायदिया जोंनि बर' हारिनि थाखाय, जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय, इयुन जोलैनि थाखाय मोनसे थुलुंगानाय लाबोदों, गोजोनथाव माखासे रादाबफोर लाबोदों, बैसोरनि सोमोन्दै भिडिअ बानायाखै। नमस्ते, मेरा नाम अप्सरा बोरो। आप लोग कैसे हो? आज मैं पूरे 12 लोग से मतलब इसमें पूरा लोग नहीं है, मतलब इसमें हम लोग का एक लड़का है, बाकी सब लड़की हम लोग का सुपर डेंसर का बेस्ट फ्रेंड है। ये है सुकृति। नमस्ते, मेरा नाम है सुकृति पॉल, मैं वेस्ट बंगाल से बिलोंग करती हूँ। ये है ट्रेसी। नमस्ते, मैं हूँ ट्रेसी चकमा, मैं मिजोरम से हूँ। ये है अदू। हाय नमस्ते आप सभी को, मेरा नाम है अदेश्री उपाध्याय और मैं आसाम से बिलोंग करती हूँ। ये है जैकी। नमस्ते गाइस, मेरा नाम अनिश उर्फ जैकी है और मैं दिल्ली से बिलोंग करता हूँ। ये है आदित्य दीदी। नमस्ते गाइस, मेरा नाम अदिति यादव है और मैं सातारा कराड़ से बिलोंग करती हूँ। मैं आसाम से बिलोंग करती हूँ। आज के लिए इतना ही। बाय बाय बाय। अपसारा बर'आ दिनै इन्डियान सुपार डेन्सार रियेलिटी श' चैप्टार 5 आव माने सेलेक्ट जाबाय, सायख'जाबाय, बिथाङा बादायनो खाबु मोनबाय। दा बिनि सोमोन्दै जुदि नोंथांमोना ससियेल मिडियायाव इउटुबावनो जा, फेसबुकआवनो जा, अपसारा बर'नि लाइफ स्टाइलखौ मिन्थिनो लुबैब्ला नोंथांमोना जुदि इउटुबफोराव सार्च खालामनानै नायोब्ला बर'नि मोनसेबो चेनेलाव, इउटुब चेनेलाव नोंथांमोना नुनाय नङा। खालि बिथांनि अपसारा बर'नि सोमोन्दै जाय नेशनेल लेभेलनि हिन्दी लेंगुवेजाव बानायो, जाय हिन्दी इउटुबार्सफोर, बिथांमोननि चेनेलाव नोंथांमोना नुगोन अपसारा बर'नि सोमोन्दै गोबांथार बाथ्राफोरखौ। दा अब्ला जोंनि बर'नि गेजेराव नुवा। जाय हिन्दी इउटुबार्सफोर, बिथांमोना अपसारा बर'नि लाइफ स्टाइल, बिथांनि पारफरमेन्सनि सोमोन्दै, बिथांनि नखरनि सोमोन्दै, बिथांनि गासै बाथ्राखौनो शेयार खालामदों आरो भाइराल खालामदों, बाथ्राफोरखौ मोनथिहोदों। नाथाय जोंनि बर'नि इउटुबार्सफोराव मोनसेबो नुनाय नुवाखै, मा फोसावनाय नुवाखै। जानांगौ सोरबा साफा सानैया मोनथिनानै फोसावदों, नुदों। नोंथांमोना, आं फेसबुकआव माखासे नुदों पस्ट होनाय, ओमफ्राय बेफोरबायदि बिनि फुल आपडेटफोरखौ नुनाय जायाखै आरो पस्ट होनायफोरखौ नुदों। अब्ला नोंथांमोना जुदि अपसारा बर'नि सोमोन्दैखौ मोनथिनो लुबैयोब्ला आं नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों। दा बिथाङानो जाहैबाय, गोबाङानो सोंहरो भिडिअखौ नायनायनि सिगांनो गामिया बहानि, सोरबा मिथिदों, सोरबा मिथियाखै। दिनै अपसारा बर'आ जेसेबां गोजौआव थांनानै दंहैयो, बे सासे उन्दै हिन्जावसाया जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे थुलुंगानाय लाबोनो नागिरदों। दा बेयो बहानि, बबे गामिनि, बबे जिल्लानि, दा बेखौ गोबाङानो सोंहरनो नागिरो। आं बेखायनो नोंथांमोननो सिगाङावनो खोन्थागोनो नागिरदों। अपसारा बर'आ आसामनि जाहैबाय आरो बिथाङानो जाहैबाय मरिगाव जिल्लानि। दा बिथाङा मरिगावनि आरो अपसारा बर'आ। दा बिहा बिनानाव सासे दोङो आरो अपसारा बर'नि बिफाया अट' सलायो आरो अपसारा बर'नि बिमाया न'आवनो थायो, न'आवनो थानानै हाजिरा खामलाफोर मावो। दा बेफोरबायदि गोबां खस्थ'नि गेजेरजों दिनै अपसारा बर'खौ दिनै गोजौ जाय इन्डियानि नेशनेल लेभेलनि जेरै बादायलायनाय जे सुपार डेन्सार्सआव माने सेलेक्ट जानाय खाबु मोनहोनो हाबाय। बे माने जोबोद गोजोनथाव आरो जोबोद गोजोनथाव। दा नोंथांमोना आं नैबे स्क्रिनाव होलांबाय थादों माबायदि। आरो नैबेनो जाबाय मेन बाथ्राया, जाय अपसारा बर'खौ रियेलिटी श' जाय चैप्टार 5 आव मोनहैहोदों,
दा बिथांखौ खाबु मोनहैनायसिम बिथांखौ माने चान्स होबाय बेनो जाहैबाय पंकज थापा। अपसारा बर'नि गुरुआ जाहैबाय पंकज थापा। दा बिथाङानो अपसारा बर'खौ फोरोंबाय, बिथाङानो दिनै रियेलिटि सुपार डेन्साराव माने लांबाय, दिनैसिम माने सेलेक्ट जानायसिम खाबु मोनहोबाय। बिनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो जेब्ला अपसारा बर'आ बादायै जेब्ला फाइनाल बादायनाय जागोन, बे समाव जों गासैबो रायजोफोरनिफ्राय गोबां सापर्ट नांगोन, गोबां सापर्ट होनांगोन जों बर'फ्रा, जों रायजो राजाफ्रा। मानोना जोंनि बर'फोरनि गेजेराव बेफोरबायदि जुदि सासेनो डेन्सआवनो जा, सिंगिङावनो जा, फेशन श'फोरावनो जा, जिखुनु मोनफा गासैयावबो जुदि बाहागो लायोब्ला जोंनि बर'नि थाखायबो गोबां सावरायजाथाव आरो जारिमिन बायदि, आरो जोंनि नेक्स्ट जेनेरेसन जाय उन जोलैफोरखौबो थुलुंगानाय लाबोहोनो हायो, मटिभेसन खालामनो हायो गोबां माने जोंनि रायजो राजाफोरनि गेजेरावबो। दा गोबांफ्रानो गोबां मिजिं थायो, आंबो बेफोरबायदि जागोन, दा आंबो बेबायदि जानो गोसो दङ। जुदि बेफोरबायदि अपसारा बर'मोन बायदि जुदि थांनानै बेफोरबायदि बाहागो लाहैनो हायोब्ला जोंबो मोजां जागौमोन। दा बेफोरबायदि गोबां आफसुस थायो। बेखायनो बेफोरबायदि जुदि सासे जों गासैबो बाहागो लानो हायोब्ला थुलुंगानाया गोबां माने मोनो आरो जोंनि बर'फोरनि गेजेरावबो। थ' थारैनो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ। दा फैबाय थानाय समाव जों बयबो अपसारा बर'खौ सापर्ट होनांगौ आरो बिनि थाखाय जोङो नेनानै थानांगौ। जेब्ला बियो बादायगोन, बे समा माब्ला फैगोन जों गासैबो मिथिबाय थागोन आरो बिनि आपडेटखौ आं सम नोंथांमोननो होबाय थागोन। नोंथांमोना अन्नानै चेनेलखौ सापर्ट खालाम आरो अपसारा बर'नि थाखाय नोंथांमोना कमेन्ट खालाम आरो बिथांनि मुङाव नोंथांमोना लाइक खालाम अपसारा बर'नि सोमोन्दै। थ' लोगोफोर थेंक्स। आं नोंथांमोननो नैबे ससे आपडेटखौनो अपसारा बर'आ जे जोंनि बर'नि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब बा गेदेर मोनसे थुलुंगानाय लाबोदों, बे आपडेटखौनो आं नोंथांमोननो होबाय। बेनि सोमोन्दै नोंथांमोना मा फोरमायनो सानो कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालाम फोरमायदो।